सरि लोगोफोर गिबियावनो निमाहाखौ बिग्रोखाबाय मानो होनोब्ला आं बे भिडिअखौ बानायनाया गोबाव समानो जाबाय नाथाय माखासे समनि आंखालनि थाखाय आं भिडिअखौ एडिट खालामनो हायाखैमोन आंनि एसे खामानिनि प्रेसार दङमोन आरो लोगोसे आंनि देहायाबो मोजां नङामोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन गामिनि दुर्गा फुजाखौ जेराव मिना बाजारबो दङ खेराइ मोसानायबो दङ आरो जेराव बर'नि सावथुन दिन्थिदों जांख्रिथायनि थैसाम बेखौ आंबो नायगोन आरो लोगोसे जोंनि बर' सुबुंफोरा माबायदि लैहोर फैनानै अनसायदों बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बिदिब्ला थौदो लोगोफोर भिडिअखौ गिबिनिफ्राय जागायजेननोसै हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ गिबियावनो दुर्गा फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आं लोगोफोर गामियाव दंफैयो आरो दुर्गा फुजा नायनो थांनो ओंखारदों जोङो ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिगोन गामिनि फुजाया माबायदि जायो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जों दुर्गा फुजाल' नङा लोगोफोर जोङो सिनेमाबो नायगोन जांख्रिथायनि थैसाम बे बोसोरनि बयनिख्रुइबो माने बिग बाजेटाव हिउज बाजेटाव बानायनाय सिनेमा जों नायगोन जों नायनानै माबायदि मोनगोन सरि माबायदि मोनखो आङो नायनानै नोंथांमोननोबो फोरमायगोन आरो आं हारसिंल' थाङा लोगोफोर आंनि आमाइ थांगोन आनै थांगोन ओमफ्राय बिनानावमोनाबो रेडि जागासिनो लोगोफोर मस्ट एक्साइटेड माने बिराद एक्साइटेड जाना दङ आरो थांनो थाखाय फाइनालि जोंहा थांनो रेडि जाबाय मामा थांना फैनि दे जोङो फुजा नायनो थांना फैनि দুটা বই বলে দুটা দুটা বহিব লাগব না जों मोनहैथ'वाखैनो जों थांगासिनो ओमफ्राय जोंथ' माने मेन बै जांख्रिथायनि थैसामखौसो नायनो एक्साइटेड माने बेखौथ' आं नायथारगोन बेनि थाखायसो आं गामियाव फैदों ओमफ्राय बिनानावमोना आरो आनैमोना सोरबा नायदों खिन्थु आंल'सो नायाखै माने ओमफ्राय नङा आगै सासेयाबो नायाखै बेबो नायगोन आगै एक्साइटेड ना दे ओमफ्राय जिलापि जागोन मिथाइ जागोन आगै जागोन ना रसगुल्ला जागोन गुमैया दिनै बर' बुंदों गुमै बर' बुंलाय मा खबर मोजां लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय बेनो मा होनो बरखातानि दुर्गा फुजा सुना हो बा एसे गोदोर जासाबदो दे सान हाबांनायजों बरिया नुदों खनसे स्रायनो नायना लादो लोगोफोर बे बरखातानि दुर्गा फुजाखौ बेखौ बरखाता होनना बुङो बे जायगाया माने तामुलपुर मोनहैनायनि एसे आगोलाव मोनो आरो बेयाव दुर्गा फुजा जादों बेयाव आगोलनिख्रुइ देग्लाय माने गोदोर जासिनदों आरो जों गारिखौ बेयावनो पार्किं खालामबाय ओमफ्राय दसे उनाव जोङो नायहैनोसै लोगोफोर नै बेयावसो गाखोनो लुगैयो खिन्थु आं एबार गाखोथ'ला दाना गथ'फोरखौ एसे गेलेहोनायनि सम माने नै आगैया बेयाव गेलेनो थांदों बिनानावा बेयाव गेलेयोनो ओमफ्राय बेखौ दसे बेयाव गेलेहोनोसै आरो बे बाराव बेयाव गाखोयोनो ओइ भागिनजों आरो बिनानावजों बेनिखायनो बेयाव दैखांबाय बिसोरखौ एसे गेलेथोंसै आरो बिसोरो आरो लोगोफोर फुजा होनब्लाथ' आरो जोंनि थाखाय नङा जोंथ' मेचियर जाबाय एसे देरबाय नालाय गथ'फोरनि थाखायसो माने गथ'फोरासो बिराद मोजां मोनो आरो फैनानै ओमफ्राय नै आब' गुमै आनै बिनानाव सानैया हाय ओमफ्राय गेलेथोंसै आरो बिसोरो दसे सम बेयावनो गथ'फोरखौ गेलेहोनानै जों दसे माने पान जानो फैदों आरो बिनानावजों आंजों पान जानोसै पान जानानै आं जोबोर मोजां मोनो माने फुजा नायनानै पान जानायनि मजायानो आलादा आरो नै आनैयाबो फैदों तो वहाँ टिकट काउंटर से टिकट लीजिए और हॉल के अंदर प्रवेश कीजिए ये डरने की चीज नहीं ये घबराने की चीज नहीं है ये हाथ का कमाल है हाथ का जादू है ये जादू मैजिक इंद्रजाल आपके पहली मर्तबा आया है मात्र 2 दिन के बाद ये मेला हो जाएगा
नोंथांमोना दिनैनि सुबिदाखौ हमगारनानै लायोब्ला नोंथांमोना बेसेबा गोबां उनावसो नुनो मोनगोन बेसेबा गोबां उनावसो नुनो मोनगोन नोंथांमोना नोंथांमोननि फेरे धारा धुरी हॉस्पिटल के सामने खड़े होकर फुफू